गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड टिभि निउस चेनेलनि नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै बे बिसमुरि इउएन एकाडेमि बिसमुरियाव स्निथि बिथांमोननि गार्जेन मिट जि हाबाफारि जादोंमोन बेयाव आंखौ बिथांमोना लिंहरदों सावरायनो फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। बे गार्जेनफोरा बिराद इन्टारेस्ट आरो जायगाया टाउननिफ्राय खोब गोजानाव थानाय हिसाबै जोंनि बिमा बिफाफोरा गार्जेन बिथांमोना गोबां रांखावरि आंखालजोंबाबो खस्थ' खालामनानै फरायहोदों। बेजों लोगोसे बिथांमोना गथ'फोरखौ गोबां गिदिर सासे सुबुं जाजानो लुबैदों। दा बेयाव खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ आसा खालामदों जाहाथे गावनि गथ'खौ जोथोन लाखियो आरो गावनि गथ'खौ सासे बिराद गिदिर मोनसे न'खरनि सम्पतिनिख्रुइबो देरसिन साननानै सानफ्रोमबो फोरोंगिरिफोरजों जाहाथे सोमोन्दो लाखिनानै बेबायदि नाजालांबाय थायो। निस्सय बिथांमोना हागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ आं खावलायदों दि रांखावरियाबो जोंहा फरायनायाव गोबांथार गोहोम खोख्लैयो जिहेथु दा बिथांमोनखौ खावलायदों आं जाहाथे दोनथुमनाय हुदाखौ जों बारायो जाहाथे इयुनाव बै उन्दै फंबाय बिनानावमोना डक्टर इन्जिनियार बा गोजौ थाखोआव फरायनो थाङोबा जाहाथे बिथांमोना फैसानि थाखाय थाथ'नो गोनां जाया। बेनि थाखाय बिथांमोनखौ आं दोनथुमनाय हुदाखौ बारायनो खोन्थादों आरो बेजों लोगोसे न'खरनि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय आं खावलायदों। दा बिथांमोना जाहाथे लोंनाय जानायनिफ्राय एसे जानगाराव थानानै गथ'फोरखौ जाहाथे फरायनो थाखाय मोजां मोनसे आबहावा बानायनानै होयो जाहाथे गथ'फ्रा गोबावनिफ्राय आरो गोबावसिन फरायनो हायो। बेजों लोगोसे मोनायाव थाब जायाबालाय एसे गोबाव थानानै फुङाव एसे थाबनो सिखारहोना फरायहोनानै गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै फरायहोनो हायो बेखौ आं खावलायदों। बेजों लोगोसे न'खराव गथ'फोरजों मोजाङै सोमोन्दो लाखिना फोरोंगिरिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै जाहाथे इयुनाव गोजौ थाखोआव सौहैनो थाखाय बिथांमोना जेन फरायसाफोरखौ सुबुरुन होयो। सार जाहाथे प्राइभेट स्कुलाव बिराद जोंनि गार्जेनफोरा सोदों दा बेवहाय प्राइभेट स्कुलाव सोलोंथाइखौ माबायदि मोनो होनना सारा बुंनो सानो? दाथ' स्कुल लानाया जेरावबो एखे जों नुयो प्राइभेट बा बबेबा सरकारि बेजों खोथा गैया बे गावनि सायाव। दा बेयाव जोंनि फरायसालिफोराव जेनेबा गोबाङानो भेन्सार स्कुलमोन बैफोर भेन्सार फरायसालिफोराव फोरोंगिरिफोर हयथ' बबेबा फरायसालियाव फोरोंगिरिया खम दङ। दा बेखौ हयथ' दिथागिरिफोरा बिराद सांग्रां दानि दिथागिरिफोरा दा बिथांमोना गथ'खौ जेब्लाबो मोजां जाजानाय लुखैयो। दा बिथांमोना हयथ' फराफोरखौ फोजोबनो हायाखै माबा मोनसे बिदि सानदों खोमा आरो बेखायनो बिथांमोना प्राइभेट स्कुलाव बिराद फरायबोदों। नाथाय बियो नङा प्राइभेट स्कुलाव फरायबानो गाबोननो गोरों जागोन बेबो नङा। दा प्राइभेट स्कुलाव फरायनायजों लोगोसे गावसोरबो समान जोथोन लाफानांगोन। दा बेयाव हगारनानै फोरोंगिरिफोरनोल' फरायसाखौ हगारना होबा जानाय नङा गावबो मोजाङैनो दायथ' लानांगोन अब्लाना बेयाव मोजां सासे सोलोंथाइ मोननो हागोन। नाथाय सरकारि फरायसालिफोरावबो जुदि प्राइभेट फरायसालियाव जेरैबायदि जोथोन लानानै फरायहोयो बेबायदिनो जुदि सरकारि फरायसालिफोरावबो बेबायदि जोथोन लायोबा निस्सय बेयावबो थानानै मोजां रिजाल्ट खालामनो हायो होननानै फोथायनाय दं। सार फैबाय थानाय मे दाननि जानो गोनां जे SSLC आनजाद दा SSLC आनजाद होगिरि बिथांमोननि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै सारा मा बुंनो सानो? फैबाय थानाय जि SSLC आनजाद मेयाव जानो गोनां बेयाव जाहाथे फरायसाफोरा खोब मोजाङै फरायनांगोन आं बेखौ खावलायदों आरो गिबियावनो आं फार्स्ट अबंगसेनाव आर'ज गाबदों बिथांमोना जेरैबायदि गोब्राब साखा फारा जानानै फरायगासिनो दङ बेखौ जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारनो हाथों आरो बेखौनो आं खावलायगोन बिथांमोना जेसेबांखिनि फरायदों बेनिख्रुइ बे बावैसो 2 दानल' सम दंसै बेयाव बिथांमोना खोब हार्ड वार्क बा स्मार्टलि बेखौ खालामनांगोन फरायनाय हुदाखौ बिराद मोजां बाहायनांगोन। बेजों लोगोसे मोजाङै टेक्सट बुकखौ मोजाङै नायनानै फारसेनिफ्राय मा एन्सारा फैयो मा कुइसना फैयो बेखौ जाहाथे मोजाङै बिथांमोना नायो फरायसाफोरखौ खावलायगोन आरो फरायनाय हुदाखौ सिगां जुदि 6 घन्टा 4 घन्टा फरायदोंबा एबार बांसिन जाहाथे फरायो आरो बेयाव नाम्बारखौ लानानै जाहाथे फरायसाफ्रा फराया नाम्बारजों खोथा गैया जेखौ कर्सखौ फोजोबजोबनांगौ बुजिजोबनांगौ बेखौ फार्स्ट बिथांमोना नाजायो बेखौ आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे मखस्थ'खौ बारा सानालासिनो एसे बुजिनो थाखाय बांसिन नाजायो आं बेखौ खावलायगोन दानि फरायसाफोरखौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोंनि गायसनथाइ सान गुवाहाटीयाव जि खुंदोंमोन बेयाव 2006 मायथाइयाव जि फोसावनाय मिशन कुवालिटि इडुकेसन बेखौ जोङो एसे सोलायनानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जों बेखौ खालामबाय मिशन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन। मानो होनबा दानि जुगाव जोंहा सोलोंथाइया गुन गोनाङाथ' नांखागोनानो नाथाय बेजों लोगोसे जोंनो आदबबो नांगौ जायो। गासैबो मानसिफोरानो साख्रि बाख्रि मोनजोबा साख्रि मोनाबा जों सोलिना जानो थाखाय गावनि माबा मोनसे रोंगौथिखौ लानानै जालांनो जोङो हायो बेखायनो जों आदब बेखौ नांगौ। दा बेनि थाखाय जोङो फरायसालि गिदिंगोन आरो बेजों लोगोसे जों साइकेल हान्जा सुरनाय मोनसे लादों बेखौ दाख्लैबावै सनितपुर जिल्लायाव जों जागायजेनबाय। सनितपुर जिल्लायाव जों जागायनानै दोनथ'बाय नाथाय नैबे साननैसोआव जोङो माखासे
थासारिनि थाखाय जों दोनथ'नो गोनां जादों बेखौ जोङो फैबाय थानाय समाव कन्टिनिउ खालामगोन आरो बेजों लोगोसे जोङो केरियारनि थाखाय काउन्सिलिं जों खालामगोन बेखौ जोंनि गथ'फोरा दासिमबो मायाव थांगोन मायाव मागोन जेबो खुनु डिसिसन लाजोबनो हाया जास्ट फरायनांगौ फरायो नाथाय बेखौ जोङो केरियार मोनसे गाइड जों बेखौ होनो थाखाय जों खामानि मावगोन बेजों लोगोसे गोजौ थाखोआव बोरै फरायहैनांगौ बेनि थाखाय जोङो जि सांग्रांथि सोलोंथाइनि सांग्रांथि हाबाफारि बेखौ लालांबाय थागोन दा बेखौ जों फारि फारि जों खामानिखौ सम मथे जों थासारिखौ नायनानै जों खालामलांबाय थागोन